थार्ड एकर्डआव जोंहा मोनसे थाबोबाय थादोंमोन एनडिपि एनडिपिआ फैबाय आरो एबसुआबो जयै बेखौ सागान होबाय लोगोसे इउबिपिअ बे संकष्ट सदियाखौ जिहेतु प्रेक्टिकल नंला होननानै भारत सरकार आसाम सरकारा गनायाखै। खुलुमनायजों लोगोसे गासैबो मानगोनां मेलेमजिबि रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि बे भिडिअ बरायग्रोना लाग्रोनाय जाबाय। बिटिसिनि दानि सिएम मानगोनां प्रमद बर' बिथाङा थामथि बिटिआर एग्रिमेन्टनि सोमोन्दै बावैसो सान सिगाङावहाय गोबां बाथ्राफोरखौ फोरमायलांदोंमोन। बिथांनि फोरमायलांनाय माखासे बाथ्राफोरनि गेजेरनिफ्राय मोननैसो बाथ्राफोरखौ नोंथांमोननि सेराव बे भिडिअनि गेजेरजों आं लानानै फैनाय जाबाय। बेनि सिगां जोंनि बर' हारिनि माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद बे माहारियारि आफादनि आफादगिरि बिबानाव दा समाव मानगोनां दिपेन बर' बिथाङा दङ। दिनै जोंनि माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैनि बे स्टेजाव बा फैबाय थानाय बबेबा मोनसे स्टेजाव सोरबा साफा सानै पलिटिकेल लिडारनि सापर्टिं रुलाव थानानै बा बबेबा मोनसे पलिटिकेल पार्टिनि सापर्टिं रुलाव थानानै वान साइड जानानै पलिटिक्सनि खामानिखौ जुदि मावनानै होबाय थायोब्ला जोंनि बर' हारिनि बिखायाव मालाबाबो इउनिटिया फैनाय नङा। दिनै एसे गाबोन एसे बांसिननिफ्राय बांसिनसो माने मा जोङो गावजों गावनि गेजेराव डिभाइड जानानै थागोन आरो गावजों गावनि गेजेराव जिथु सिंनि जिथु इउनिटिनि सोमोन्दो बेयो गोजाननिफ्राय गोजान जालांबाय थागोन। बे बाथ्राया सैथोदि दिनै जोंनि बर' हारिनि बिखायाव माबाफोर गुबुंले बारहावा सोमजियोब्ला दिनै बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरा दिनै पलिटिकेलि नन पलिटिकेलि बा जायखिजाया माबा मोनसे जाथायखौ लानानै गावजों गावनि गेजेराव जुदि डिभाइड जानाय जुदि सोमजिनायखौ नुदोंब्ला बेनि गेजेराव हाबसननानै माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ फोसाबनायनि गुबै बिबानखौ दिनै लानांगौ आरो बेनि गुबै बिबानानो जाहैबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि आखायाव थायो। दिनै जोंनि बर' हारिनि बिफा सिबिनां बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि गोथार आइडिय'लजि फिल'सफिया बेखौनो दिनै रोखा रोखा फोरमायलांदों। नाथाय दिनै सिबिनां बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि गोथार आइडिय'लजि गोथार फिल'सफिखौ दिनै जोंनि बर' हारिनि माखासे दैदेनगिरिफ्रा दिनै मानहानि खालामदों, दिनै फानबोदों, दिनै बे गोथार आइडिय'लजि गोथार फिल'सफिनि महर मुस्रियाव गोसोम दागो फोनांदों। दिनै दिपेन बर' बिथां जायनोखि दा समनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबानाव दङ। बावैसो सान सिगाङावहाय बिथाङा भारत हादर आरो पाकिस्तान हादरनि गेजेराव दावहानि दुंहाव थासारिखौ लानानै गोनांथि जायोब्ला समा जुदि थिनथारो बायदिब्ला बिथांनि फोरमायनाय बायदियै जे 10,000 बर' इयुथ्सफोरखौ दावहा नांनो थाखाय दैथायहरगोन। दा दिनै दिपेन बर' बिथांसिम मोनसे बाथ्राखौसो आं खावलायगोन। दिनै जेराव भारत हादर आरो पाकिस्तान हादरनि गेजेराव दावहानि बाथ्राखौ लानानै दिनै 10,000 बर' इयुथ्सफोरखौ बिथाङा दैथायहरनायनि माखासे बाथ्राखौ दिनै फोरमायथिदों। मोजांनि बाथ्रा जोंबो सापर्ट खालामगोन। दिनैयो बिटिआर एग्रिमेन्ट जानाया 5 इयार्स कमप्लिट जालांबाय मानगोनां दिपेन बर' बिथां। दिनै नोंथाङा 10,000 इयुथ्सफोरनि बाथ्राखौ बुंदों ना, दिनै 5 इयार्स बिटिआर एग्रिमेन्टआ बारलांबाय। बिटिआर एग्रिमेन्टनि एमअएसनि 10 नाम्बार क्लसाव मा लिरनानै लाना फैनाय जादों, स्पेसियेल डेभेलपमेन्टेल पेकेज स्पेसियेलखा लिरनायानो। बेनि 10.2 क्लसाव मा लिरनानै लाना फैनाय जादों, बड' youth will be considered for recruitment in army, paramilitary forces and police to increase their representation in the forces. Free recruitment training rallies will be organized by the agencies to facilitate the process. दा दिनै 5 इयार्स बारलांबाय बिटिआर एग्रिमेन्टआ मानगोनां दिपेन बर' आदा। दा बे 10.2 क्लस बिटिआर एग्रिमेन्टनि बेखौथ' बोसोरसेयाव 200 करै सा गासै 200 करै बड' इयुथ्सफोरखौ हरनायब्लाबो बे 5 बोसोराव 1,000 बर' इयुथ्सफोरा दिनैयो आर्मि पारामिलिटारि ना होमबा बेवहाय आरो पुलिसाव दिनैयो साख्रि मावनो बा साख्रि मोनलांगौमोन। नाथाय नोंथांमोना दिनैयो बेफोरबायदि इम्परटेन्ट सान्थौखौ नोंथांमोना दिनैयो साननो रोंदिया। दिनै नोंथांमोना गावबा गाव बेनिफिट्सनि थाखाय गावबा गाव पलिटिकेल सार्थबादिनि थाखाय दिनैयो खामानि मावगासिनो दङ। दिनैयो बे खामानिखौ बोसोरसेयाव सा 200 करै सा 100 जन करेबाबो दिनैयो बे 5 बोसोराव गासै 500 बड' इयुथ्सफोरा दिनैयो बे आर्मि पारामिलिटारि आरो पुलिसाव साख्रि मोनलांसिगौमोन। अब्ला दिनैयो स्पेसियेल डेभेलपमेन्ट पेकेजनि मिनिङा बहा थाखो? मानो मावनो हादिया? दिनैयो राजनिति खालामदों, गावजों गाव माने थगायलायनाय। दिनै गोबाङानो बुङो जे जोंनि बर' हारिनि माखासे पलिटिकेल लिडारफ्रा बा पलिटिक्सजों इनभल्भ थानाय माखासे लाइमोनफ्रा बा इयुथ्सफ्रा बा सुबुंफ्रा गावजों गाव माने सोंखारिलायबाय थायो। दिनै जाय बाथ्राखौ बुंदों दिनै बे बाथ्राखौ जों बुङाबा जायानो। जेराव दिनैयो गावनि सासे दैदेनगिरिया
गावनिनो बिदा फंबाय बिमा बिफाखौ दिनै थगायनानै गावनि बेनिफिटनि थाखाय दिनै खामानि मावगासिनो दङ। बे बाथ्राखौ जों बुङाबा जायानो। दिनै प्रमद बर' बिथांनि बुंलांनाय माखासे बाथ्राफोरनि गेजेराव प्रमद बर' बिथाङा मालाबा बड'लेण्ड मोनबायबो होननानै बुंगारगारो। बे बाथ्रा खिन्थु सैथो। आरो बिथाङा मा बुङो बिटिआर एग्रिमेन्टनि उनावहाय नै रन्जन दैमारि साराबो उदां माने अखराङाव फैबाय होननानै बिदि बुङो। दिनै बिटिसिनि दानि सिएम मानगोनां प्रमद बर' बिथांनि बुंनाय बाथ्राफोरनि गेजेराव गोबां माने बाथ्राफोरा दिनै मिनिंलेस। दिनै प्रमद बर' बिथाङा सालाय बिजौआवनो माने उल्थांलाय फाल्थांलाय फिदिंनानै बुहुमनि साफ्रोम बर' फिसाफोरखौ माने थगायनो माने नाजाबाय थायो गावनि बे पलिटिकेल केरियारावबो। बिथाङाथ' थांनाय बै समाव बुहुमनि साफ्रोम बर' फिसाफोरखौ गोथां थगायबोखाबायखा आरो दिनै प्रमद बर' बिथाङा गावनि पलिटिकेल केरियाराव दिनै थगायनो नाजागासिनो दङ गावनि बे सिट पावारखौ मोनबाय थानो थाखाय। दिनै प्रमद बर' बिथाङा बिटिआर एग्रिमेन्टनि सोमोन्दै गोबां बाथ्रा बुङो। दिनै प्रमद बर' बिथाङा गावनो फोरमायनांगौ जे बिटिआरआ एग्रिमेन्ट ना एकर्ड। दिनै बिटिआरआ गभार्नमेन्ट ना बे बिटिआरआ बिटिएडिनि नामखौ सोलायनानै लिरनानै लाना फैजानाय मोनसे एग्रिमेन्ट। दिनै प्रमद बर' बिथाङा रोखा फोरमायना होनांगौ बे बिटिआर एग्रिमेन्टआ 6 सिडुलनि सिङाव ना 8 सिडुलनि सिङाव। बेखौ बुहुमनि साफ्रोमबो आइ आफा बिदा फंबाय रायजो राजाफोरनो दिनै फोरमायना होनांगौ। दिनैयो गावजों गावनि गेजेराव नोंसोर थगायनाय सोबख'नाय नास'नाय मोनसे गाज्रि लेभेलनि पलिटिकेल इस्यु खालामनो नाजानायखौ जों दिनैयो नुनो मोनगासिनो दङ। दिनैयो मानगोनां प्रमद बर' नोंथाङा आबुङै जि सासे प्रमद बर' जानो हादों नोंथाङा ओरैनो जानो हायाखै। बुहुमनि साफ्रोमबो आइ आफा बिदा फंबाय रायजो राजाफ्रा बर' फिसाफ्रा नोंथांखौ सापर्ट खालामनानैसो नोंथांखौ सासे प्रमद बर' महरै आबुं प्रमद बर' खालामनानै होदों। आरो नोंथाङा दिनै जाय स्टेजाव दङ बे स्टेजाव नोंथाङा रायजो राजाफोरनि थुलुंगाजों दिनै मोनहैयाखै। नोंथाङा दिनै बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरखौ थगायनासो नैबे स्टेजाव दङ। बे बाथ्राखौ खिन्थु गोसोआव लाखिदै। आरो मोनसे बाथ्रा खावलायगोन आङो जोंनि बे बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव जायखिजाया पलिटिकेल लिडारानो जायाथों मानो जोंनि बर' हारिनि बिखायाव जालांनाय गोथां दुखुनि जारिमिनफोरखौ रायखां सासेया सोरबा सासेखौ दाय होनो नाजानाय बे थार्ड क्लास लेभेलनि डार्टि पलिटिकेल इस्यु खालामनो नाजानायनिफ्राय खिन्थु गोजानाव थायोबा मोजां जागोन। जेराव दिनैनि बे समसिमहालागै जेसेबांखिनि पलिटिकेल लिडार दङ साफ्रोमबो लिडार दैदेनगिरिया दिनै जोंनि बर' हारिखौ रैखाथि होनो थांनानै जोंनि बर' हारिनि थाखाय सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ बिनो थांनानै बेफोरबायदि स्टेजाव थाफैनो हानाय साफ्रोमबो साफा लिडार आरो दैदेनगिरि। नैबे थामथि गोरोबथानि गेजेरजों गहपुरसिम गामिफोरखौ सोसननानै जोंनि सिमाखौ बारायनायनि थाखाय अलरेडि मोनसे रडमेप बानायनाय जाबाय। जोंनि सिमाङा बड'लेण्ड। दा दिनै बेवहाय बे बड'लेण्डखौ जोङो जेरैबायदि रोखोमाव मोननो हादों बे बड'लेण्डनि सिमाखौ अर होनाया फार्स्ट आरो सेकेन्ड एकर्डआव गैयामोन नाथाय थार्ड एकर्डआव फैबाय। बिदि होनानै आं फार्स्ट एकर्डखौ सेकेन्ड एकर्डखौ मालाबाबो सोंखारिया मानोना बेबो बर' हारिनि थाखायनो जानाय एकर्ड। नैबे जि थामथि एकर्डआव जोङो इनफ्रास्ट्राक्चार बानायनो थाखाय बेवहाय इउनिभार्सिटि नांगौ NIT नांगौ बेफोरखौ बेयाव सोजोबनाय जादों। माखासे इन्डास्ट्रिनि बाथ्राफोरखौ बेवहाय सोनाय जादों। बर' रावनि बाथ्राखौ बेवहाय सोनाय जादों। दा बे गोबां बिथिंफोरखौ नायनानै बे एकर्डखौ खालामनाय जादों। आरो बेनिफ्राय जों साबायखर बावनांगोन रन्जन दैमारिखौबो जेलनिफ्राय ओंखारदों। बिथाङा सुक्तियाव मा लिरनाय दङ नायनो मोनाखै नाथाय दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जोंखौ फोथायनानै बिथाङा मेगन मेसेबनानै सहि होदों। खौसेयाव थांनानै थानांगौ। मानगोनां इउजि ब्रह्म बिथाङा जाय बाथ्राखौ दिनैयो फोरमायदों बिथांनि भिडिअ क्लिपाव नोंथांमोनाबो खोनाखाबाय नङा होमबा। दिनै बिटिआर एग्रिमेन्टआव मा लिरदों मा लिराखै दिनैयो एबसुखौ बा बिसोरखौ फोथायनानैनो मानगोनां रन्जन दैमारि सारा फरायाखै बा नायाखै जाहैबाय। दा बे बिथिंनि बेलायाव दिनैयो जाय समाव बिटिआर एग्रिमेन्टखौ खालामनाय जादोंमोन हाखु दाखुयै आरो बे समाव हाखु दाखुयैनो मानगोनां रन्जन दैमारि सारखौ जेलनिफ्राय जोबथेसालिनिफ्राय दिल्लीसिम लाना थांनाय जायो। दिनै आं बुंगोन मानगोनां रन्जन दैमारि सारा एकर्डनि सोमोन्दै एसेब्लाबो नायनो गोसोआव हाबिलास दंमोन नाथाय बिथांखौ मानगोनां रन्जन दैमारि सारखौ बे बिटिआर एग्रिमेन्टनि MOUआव मा लिरदों मा लिराखै बिखौ एक्सुअलि नायनोसो सुबिदा होआखै आंनि साननाय बायदिब्ला जायनि थाखाय दिनै बेफोरबायदि गुलाय गुजाय जालांजोब्बाय। जानो हागौ मानगोनां रन्जन दैमारि सारा बै समावहाय जाय समाव बिटिआर एग्रिमेन्टखौ खालामनाय जादोंमोन बेनि सिगाङावहाय फुल्लि डिटेल्सलि बे बिटिआर एग्रिमेन्टआव मा लिरदों मा लिराखै बेखौ डिटेल्स फरायनानै नायनो मोननायमोनब्ला बे बिटिआर एग्रिमेन्टआ जायाबो जानो हागौमोन। बेखायनो हाखु दाखु खायदा बोराय बाहायनानै
दिनैयो प्रमद बर' बिथांमोन बायदि माखासे लिडारफ्रा बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव एन्ट्रि मारिनो थाखायनो बेफोरबायदि हाबाफारिखौ दिनैयो मावनानै दिनै लाना फैनाय जाबाय। दिनै मानगोनां बेल्टि ब्रादार्समोनाबो आखायाव आइजें लानानै जोंनि बर' हारिनि थाखाय बेसेबांबा गोलाव सम दावहा नांबोबाय। गोलाव समनि उनावहाय बिटिसि एकर्डनि गेजेरजों उदां अख्राङाव फैबाय आरो बे बिटिसि एकर्डआ 6 सिड्युलनि सिङाव लाजानानै बानायजानाय मोनसे एकर्डमोन। दिनैयो मानगोनां एनडिबि ब्रादार्समोनाबो गावसोरो मोनसे सावरायनायनि गेजेरजों स्ट्रंलि मोनसे मिशन भिजननि गेजेरजों मानगोनां एनडिबि ब्रादार्समोना एग्रिमेन्ट खालामनायमोनब्ला स्पेशली मानगोनां एनडिबि ब्रादार्समोना गावसोरनो मोनसे एग्रिमेन्टनि गेजेरजों फैनायमोनब्ला बे बिटिआर एग्रिमेन्ट बायदि जानाय नङामोन। मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, बे बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों गुनजेट हाबदों, जाय गुनजेटफोरा दिनै जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव एन्ट्रि मारिनानै गेब्लाब्ला जौगासिनो दङ। दिनैयो मानगोनां एनडिबि ब्रादार्समोनखौ जाय बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों लानानै फैनाय जादों, बे बिटिआर एग्रिमेन्ट जाखांनायनि अखानायैनो एनएलएफबि बायदि मोनसे हानजाया आरोबाव फिन जोनोम जानो गोनां बाध्य जानानै फैदों। बेखौ थासारिया बाध्य खालामदों। बेसे लासिंसिंनि बाथ्रा, बे बाथ्रानि सायाव दिनै बिटिसिनि दानि सिएम प्रमद बर' बिथाङा मा फिननाय होगोन? मा फिननाय होगोन? दिनै बेराफारसेथिं शान्ति परिबर्तननि स्ल'गान होबाय थायो, बहा गोजोना? दिनै जाय एनडिबि ब्रादार्समोनखौ बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों लानानै फैनाय जादोंमोन, बिसोरनि मोननांगौ मोन्थाय रिहेबिलिटेसन, मुंख्लं जालांनाय न'खरफोरा मोननांगौ मोन्थायखौ लानानै दिनै गाबै गाबै मिडियानि सिगाङाव दिनै बाथ्रा बुंफैदों बे प्रमद बर' बिथांनि बिटिसि गभर्नमेन्ट दैदेननायनि समावनो। अब्ला बेफोर नुथायखौ नुनानै बिसोर लाजिगोना लाजिया? जाय मानगोनां एनडिबि ब्रादार्समोनखौ जाय एग्रिमेन्टनि गेजेरजों लानानै फैनाय जादोंमोन, बै मानगोनां एनडिबि ब्रादार्समोनखौनो बे प्रमद बर' बिथांनि दैदेननाय बिटिसि गभर्नमेन्टनि समाव बे बिटिसि पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों पलिटिकेलि डार्टि गेम प्ले खालामनायखौ जों नुनो मोनबाय, पलिटिकेलि डिभाइड खालामना दोननायखौ जों दिनै नुनो मोनबाय। दिनै मानगोनां एनडिबि ब्रादार्समोननि नांनानै थानाय केस जोबथेसालियाव थानाय मानगोनां एनडिबिफोरखौ लानानै दिनै पलिटिकेलि रिफारेन्स लानानै बाथ्रा बुंबाय थानायखौ जों दिनै नुनो मोनदों। बेसे लासिंसिंनि बाथ्रा, बेसे लासिंसिंनि बाथ्रा। दिनै गावबा गाव क्रेडिटखौ लानो थाखाय बे बिटिसि पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों बेफोरबायदि थार्ड क्लास लेभेलनि पलिटिकेल इस्युखौ जुदि गेलेलांबाय थानो जुदि नाजायोब्ला आरो बैफोरबायदि लिडारखौ बुहुमनि साफ्रोमबो रायजो राजाफोरा जुदि डार्टि पलिटिकेल इस्यु गेम प्लेखौ गेलेनो जुदि सुबिदा होबाय थायोब्ला जों रायजो राजाफ्रानो गोजोनै थानो मोननाय नङा। बे बाथ्रा खिन्थु गोसोआव लाखिगा बुहुमनि साफ्रोम बर' रायजो राजा नोंथांमोन। खुलुमबाय। जै बर' हारिनि, जै बर' बिमानि।